जों दिनै सुरेन्द्रनगर TRPC अफिसाव मा फायलायमानि कारण ओंखा अमो एक बिराट एक प्रजेक्ट सुरेन्द्रनगर मो हेजामारा डिब्लकनि बिसिङाव क्लाइजाक मो आगे खूब काहाम चलिब जखन उइलानि सिमी जखन सारा कताल खाई जखन क्लाइजाक बागान तो एरा गेतो राबार बुट नि तो मानी राबार बुट नि परे आबनो जतन तानो याकुइतैसा TRPC अबनो यागोना हारका सारा काइफ्रुन सिमी ता पर्यन्त खूब काहाम कान चलु अपना आसु जरा चलखत सारा ओ मेचुरिंग साक जरा ता मेचुरिंग मानी परे जोंगर ताम नुखा चेयरमैन कताल फाइसो बैया चेयरमैन कताल फाइसो बै माने यागुलो अरनि जे लेबर और तो भेराइटिज जन लेबर तुम एका ओ लेबर नो टाइम टू टाइम जे बेतन रिनानि कक तुम माने आबो तो बरक रजा गया तिनी 11 तारिख लाइजांगा 11 तारिख माने जे कोनो बेतन माने तो 1 तारिख 2 तारिख 3 तारिख 5 तारिख पर्यन्त रमखा और अबरत तो आर्निंग बंगिया और যথেষ্ট পরিমাণ অ যে বাগানো রাং পয়সা থুমজা গইতো গাবো তা পর্যন্ত রাং आंखायनो आजिरि नाय नोंगानो रां ना कौ नोंगा रां गैया आबोनि बागै बर करनि बर खुबुंखा खोनाका जों जोंनि बरंगना मन्त्रि बिश्वकेतु देब बर्मा चिने आमसानि जों एकलगे फैलायगा हिंदी थ नायलायगाना अफिसाव तो जों जगाजग खायलायगानो गा जों तिनि अकं सामु जों बुसकां मासो जुदिनो 5 तारिख जुदि पारं खांगाय एंगाय आबोनि व्यवस्था जों नाहानाय जों आरो कोनो पलिटिकल खालायना थांया राजनीति खालायना थांया एलाकानि जनगणनि सुबिदार्थे एलाकानि जारा लेबारक बरनि उपयुक्त बरनि जे मानथाय बर जे परिश्रम खायमानि आबो मानथाय आबो जेनो समय मतो माना नंतुं एवं अन्यान्य जायगा जे मानमानि अरब आमथिनो माना नंतुं जों अनेक समय खोनाओ अनेक समय हरग अरनि अफिसियेलनि बरनो स्क्रेप रक गारि कुपलुं रक बियांगत लांथांगो आदु की आ गारि कुपलुं स्क्रेप रक बा गोडाउन दाथाना ना आयं उल्टा सागाता तकसाना जों सैमिया ताबो तो इनक्वायरि होसि दरकार आबो इनक्वायरि खायनांथुं कर्तृपक्ष जों सैनाय डिपार्टमेंट ताबुकसो पर्यन्त टोटाल बसुक टन और तो टन हिसाब जोबले ना कुइन्टाल टन हिसाबे बसुक टन माल आरो जमा जाखाबो जों हिसाब नायनायनि बागै नांगाका आरटीआई जों नाय आगा आसा खालायो आलाकानि बर तिनि पर्यन्त तिनि बिसिङनो बेतन रानि कक जदि रियांखाय आबुनि परे जों कतालखाय जों याप्रि सेनाय दाक्ति दाक्तिना और यूनियन कटमांनाय ओ यूनियन एमन यूनियन नामो पूरा रेजिस्टार्ड जेकोनो समस्या आंखांखाय आबनो समाधान खायनो बागै ओ रेजिस्टार्ड यूनियन नो बरक सामुंग तांलायनाय